लांफैदोंमोन हासुनो ओंखारबाय जानो दा हासुनो ओंखारबाय आङो बिदि खादों सुबाय जासोबाय आरो खोनाजोब्बाय सिबावबाय फैथाया हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरोना फारसेनिफ्राय नायबासो मिथिनानै मोनगोन आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना नोंथांमोनाथ' सासे लाइमोन सिख्ला हासुनाय भिडिअखौ माने फेसबुकाव नुखाबायबो जानो हागौ आरोना नुवाखैबा आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नायलां आरोना आरो बेफोरबायदि माने मानसिखौ मा कमेन्ट खालामो मा बुङो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै फोरमायहरबानो जाबाय आरोना बिदिब्ला नैबे भिडिअखौ फार्स्टआवनो नायनानै लाग्रो आरोना दिनैनि आपडेटआ मोननै जागोन आरोना मोननै आपडेटनि सायाव जागोन बिदिब्ला नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो आरोना फार्स्टआवनो हा लांफैदोंमोन हासुनो ओंखारबाय जानो दा हासुनो ओंखारबाय आङो बिदि खादों फाग्लाया लोंसोबाय जासोबाय आरो खोनाजोब्बाय सिबावबाय फैथाया केमेरामेनखौ आसुबाय आं फाग्लिलाय मा सानदों गावखौनो दिनै सोमखोर बसुमतारियाबो आंखौ बुंदों आरोना जे जुरिया थगायदों मादों होननानै सोमखोरानो सन्जिबनि गासै डिटेल्सखौ मिथिजोबो होननानै सन्जिबा बुंदों थ' दायो सोमखोर बसुमतारिया बुंगोन आरोना सावरायगोन दायो रायजोफोर मा होनो दाथ' खोथाया माबा जालांबाय दा शेयार खालामदों नंगौ बे बाथ्राया थारानो माने बयनोखि आंबो मिथियामोन जुलिखौ हाबा जाखानाय होननानै ओमफ्राय गथ'बो दं होननानै आंबो मिथियामोन न'सो मिथिदों आरो बेनि माबाखौ आरो बेहा हाबा जाखानाय बा गथ' दङ मा हाबा जाखानाय गथ' दङ आं सिगांनिफ्रायनो आं क्लियारनो बुंखाबाय थादों जे सन्जिबाबो मिथियो आंखौ हाबा जानाय गथ' दं होननानै दा बिनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ मिथियो जे आं हाबा जानाय गथ' दं खिन्थु सन्जिबा न'आव बुंदो बुङा आंखौ आं मिथिया सन्जिबा मिथियो जे आङो न'आव बुंबाय सब खोथा बुंबाय थ' मा जायो जाया जेबो रिजाल्ट होआखै बिसोरो इदि होनदों जेबो होनाखै माने आंखौ एकदम माने बियो आंखौ ओरैबायदि जायगायावहा खोख्लैना दोनदो जे आंखौ ब्रेकआप होआलासिनो बा आंखौहाय जेबो होनालासिनो बियो दिनै बेबायदि खामानिखौ मावदों थ' आंथ' सानना लागोन ना साननैसो माबा मोनसे जादों खोमा बेफोरबायदि सानदोंना आङो एसे ससियेल मिडियानि माबानिफ्राय आंगो होननाय गैया नोंखौ आय' होननाय गैया कुनु गेरेन्टि गैया बेवहाय नोंखौ बासायगोन ना नोंखौ खोलैगोन रावनिबो महर मोखां मुस्रि नुवाखै नोंखौ मजाक उरायो दुखुनि समावबो नोंखौ मजाक उरायगोन सुखुनि समावबो नोंनि रंजानाय समावबो नोंनि हिंसा जागोन बेनो जाबाय इउटुब आरो फेसबुक रावबो फेसबुकाव बा इउटुबाव फैनानै गावनि दुखु सुखुखौ सहसाव बुंनानै लाफैनाङा जियानो जा दा जोंनिया मोजां मोनलायनायनि सायाव गोबां बाथ्रा सावरायगोन मोजां मोनलायनायाव गारलायनो थाखाय सासेया बाहानासो खालामो सिख्लायानो जा सेंग्रायानो जा ड्रामासो खालामो भेक्सनसो खालामो बेखौ आङो मोजाङैनो मिथिगौ मोजां मोनलायनायाव नों गाव हारसिंनो दोनदाल लानानै आलायनानै थैनो गोनांबो जायो सोरनिबा सासेनि थाखाय आं सानो मोजां मोनलायनायाव जोनोमगिरि बिमा बिफायानो नोंखौ गारनानै थैनानै थाङो सोरखौबा मोजां मोनलायनानै थैनो गोनां बेवहाय जेबो गैया जाय सिख्लाया जाय सेंग्राया नोंखौ गारनानै थांदों बेखौ उनफिननाबो नायफिननाङा
बेफोरबायदि सिख्लाखौ आरो बेफोरबायदि सेंग्राखौ उनफिननाबो नायफिननाङा। मानो होनोब्ला मोजां मोननायाव बाहानासो खालामनानै गारखायो सेंग्रायानो जा सिख्लायानो जा। बैफोरबायदि सिख्लानि थाखाय बैफोरबायदि सेंग्रानि थाखाय बाथ्राखौनो रायलायनाङा, बाथ्राखौनो सावरायनाङा। आंनि एक्समोनबो नाम लानाङा। मोजां मोनलायनायाव जाय सिख्लाया नोंखौ थगायनानै थांदों, जाय सेंग्राया नोंखौ थगायनानै थांदों, आंनि एक्सबो होननानै बेखौ नाम लानाङा, बेनि बाथ्रा रायखांनोबो नाङा, बेखौ नायनो गोनाङानो गैया। नोंनि जोनोमगिरि बिमा बिफायानो नोंखौ गारनानै थांदोंब्ला बेलाय सोरो? बेनि बागै गोदोनायाव दोनदाल आलायनानै थैनो गोनां जेबो गैया। मोजां मोननानै नोङो दुखु जादोंब्ला बे दुखुनि समाव नों गावखौनो गोरा खालामनानै स्ट्रं खालामनानै थानो रोंनांगोन। बै समाव नोङो मोजां मोजां भिडिअ नायनांगोन। गोबां मोजां मोजां भिडिअ दङ, गोबां सोलोंनो मोनो दिनैनि दिनाव इउटुबाव थांनानै। दुखुनि समाव नों माबायदि थांना थानो हायो, नोंखौ साननै सानथाम सानब्रैनि अनगा नोंखौ रावबो दुखु होनो हाया नों स्ट्रंब्ला। मोजां मोनलायनाया एसेबां गिदिर बाथ्रा नङा। सोरबाया नोंखौ मोजां मोनगोन, नोंखौ गारनानै थांगोन, नाथाय नोंनि गोदोनायाव गुबुनासो दौलें आलायना गालांगोन। बेखौ मोजाङै गोसोआव ला। बेनिखायनो मोजां मोनलायनानै जोनोमगिरि बिमा बिफाया जेरै गारनानै थांदों नोंखौ, मोजां मोनलायनायाव मालाबाबो सुइसाइड जानानै मालाबाबो थैनाङा, स्ट्रं जानांगौ। मोजां मोननानै सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राया गारना थांनायाव बे संसाराव नोंनि खामानिया, नोंनि जिउआ जोबनानै थाङाखै। मोजां मोननानै गारना थांनायनि उनाव नोङो गावखौनो स्ट्रंसो खालामनांगोन, नों खामानि मावनांगोन। गोबाङानो सानना लायो मोजां मोनबाय गारनानै थांबाय संसारानो जोब्बाय। न, सोरबा सासे सिख्लाया गारनानै थांनायाव बेवहाय संसारा जोबाखै। संसारा आगोलथिं गोबां गोलाव दंबयो, गोबां खामानि मावनो गोनां दंबयो। दंना गैया? गोबां मानसियानो सोरबा सासे सिख्ला गारनायनि उनाव, सोरबा सासे हिनजाव गारनायनि उनाव ओरैबायदि डाउन जायो, संसारानो जोब्बाय, संसारावनो बेनि अनगा जेबो गैला, संसाराव खामानियानो गैला, जुमाय सेरेब फाग्ला बायदि गिदिंथिङो। सोरबा सासे सिख्लाया बा सोरबा सासे सेंग्राया गारनानै थांनायाव बे संसारा जोबाखै, जिउआव गोबां खामानि दङ। सोरखौबा गारनो थाखाय सोरबा सासेया नङा सासेया बाहानासो खालामो, फावथिनासो देखायो। बेनिखायनो गाबनांगौ गैया, खुनु गाबनांगौ गैया। खामानि माव, मोजाङै था, स्ट्रं। नोंनि दुखुखौ शेयार खालाम, गोरों मानसिजों लोगो जा। दुखु जायो मानसिया, गोरों मानसिजों लोगो जा, नोंनि दुखुखौ शेयार खालाम। साननै सानथाम सानब्रै सानबा बेनि गेजेरावनो नोंनि बे दुखुआ जोबलांगोन। आरो बे मानसिखौ उनफिननाबो नायनाङा, जिन्दगि बे रावबो नङा, बे फैदोंमोन आरो थांफिनबाय, बिनि बागै जेबो साननांगौ गैया। खामानि माव, जिबनाव बिजि था, लाइफआव सोरखौबा सानबाय थानांगौ जेबो गैया। फंबाय आरो बिनानावमोन, बाहानासो मोजां मोनलायनाया। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। ओमफ्राय दा जुरि आबौखौ मा बुंदों जेम्सआथ' खोनाखाबाय आरोना नोंथांमोना जाय भिडिअखौ फुल नायदों। आरो बे हासुनाय भिडिअखौबो गोबाङानो नुखाबायबो जानो हागौमोन आरोना, नुवाखैबाथ' आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नुखाबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय बाय।